हेल' लोगोफोर, बे समाव नोंथांमोनजों मोनसे आयदानि सायाव सावरायनो लानाय जादों। दा बेहाय नोंथांमोनहा नुखाबाय जानो हागौ जे साननैसो सिगाङाव आसाम एसेम्ब्लियाव जिहेतु बिल एबा रां बावजा जथुमनाय, दा बेयावहाय बिटिआरनि मोनब्रै जिल्लानि गेजेरावहाय बाक्सा जिल्लाखौ बोखावनानै मोनसे गोदान जिल्ला होनो लानाय जाबोदों, जेखौ तामुलपुर महकुमाखौ खालामनाय जागोन होननानै फोसावनानै होनाय जाबाय। दा बेखौनो लानानै गोबां रायजो राजाफ्रा दा दान्थे बिदान्थे जागासिनो दङ। दा बाहाय जिल्ला मोनसे बारायनायाव मा खहा दं एबा मा मुलाम्फा दङ बिनि सायाव नोंथांमोनजों लोगोसे बाहाय शेयार खालामगोन। दा बाहाय नुनो मोननाय जादों जे फार्स्टआवनो जायफोर बिथांमोनहा तामुलपुरनि सिङाव गोलैगोन बिथांमोननि थाखाय कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबाय, मानो होनबा बिथांमोनहा आलादायै मोनसे गावनि नसुङावनो मोनसे गोदान जिल्ला मोननो हानाय जाहैबाय। फार्स्टआव बुंगोन, जिल्ला बारायनाया मोनसे गेदेरथार मोनसे मोजां खामानिसो, बेवहाय जोंहा गोरोन्थि साननो नाङा। मानो होनबा बेयावहाय मोनसे गुवार ओनसोलखौ लानानै जुदि मोनसे जिल्ला जायोबा बेयाव जिल्लानि गोबांथार खामानि मावनो गोनांफोरखौ नोगोरारिफोरहा थांलाय फैलाय बा हान्था मेलायानो जा मा गुबुनानो जा गोबां जेंनाजों गोग्लैनो गोनां जायो। गोजान जुदि जायोबा जिल्लानि सदर थावनिफोरा, दा बेयाव गावनि खामानिफोरखौ मावनांगौ गोनाङाव बाहाय गोबां जेंना जानानै फैयो। जायफ्रा गोजाननिफ्राय फैनांगौ बिथांमोनहानो मिथिखागौ। दा बेखायनो जुदि खाथियावनो थायोबा महकुमाफोरा, सदर थावनिफोरा, दा बेफोराव गोबां मुलाम्फा मोननो हानाय जायो। दा बेनि अनगायैबो बेंनायनि बेलायावबो खुंथाइनिफ्राय जोबोद गाहाम जायो जुदि फिसा फिसा जिल्लाफोराव मोनफा मोनफा ओनसोलफोरखौ बोखावोब्ला। जेरैहाय दा हमनानै ला बाक्सायाव सासे डिपुटि कमिसनारानो सालायोमोन, एबा डिसिजों लोगोसे जिल्ला खुंथायाव जेसेबांनाखि नांगौ दङ, एसपिनिफ्राय लानानै डिसिनिफ्राय लानानै एसडिअनिफ्राय लानानै साफ्रोमखौबो, एबा एडिसिनिफ्राय लानानै साफ्रोमबो बा मोनफ्रोमबो बिथिंनिफ्राय बेयो मोनसेल'मोन। नाथाय दा जुदि बे मोनसे एखे ओनसोलखौनो बोखावनानै होनानै मोननै जुदि खालामनायाव बेयाव आरोबाव तामुलपुराव गोदानै बेबायदिनो माखासे अफिसनि एबा माखासे जोंनिफ्राय खुंथाइनि बिबानगिरि बिथांमोनखौ मोननो हानाय जाबावगोन। दा बेयावहाय मोनसे गुवार ओनसोलखौ नायनायाव जेराव नायख'नो हायामोन एबा नायनायाव गोबां जेंना थालांबावदोंमोन, माखासे गोरोन्थि जालांदोंमोन। दा बेफोरो फिसा फिसा ओनसोलाव बेबायदि जाया, बेयाव नुसनजोबनाय जायो आरो सुबिदाया साबसिनै खुंथाइनि राहाखौ होनो हानाय जायो खुंथाइ बिथिंनिफ्राय। दा बेखायनो बियो मोनसे जोबोद मोजांसो। दा बेयाव बुंनो गोनां गैया। फारसेथिंजाय बेयाव जिल्ला हिसाबै जिल्ला मोनसेयाव जेसेबांनाखि खुंथाइजों लोगोसे अफिसारफोरजों लोगोसे गोबांथार माखासे अफिसफोराव बा मावख'फोराव साख्रियालफोर थिसननो गोनां दङ, एबा साख्रि बाख्रिनि माखासे पस्टफोर थायो। दा बेफोराव आरोबाव गोदानै जिल्ला खुंनायाव बाहाय माखासे एंगेज जानो मोनगोन। बेबो जोंनि थाखाय मोनसे गिदिरथार मोजांनि बाथ्रासो। दा बेखायनो गासैबो बिथिंनिफ्राय मोनसे जिल्ला बारायनाया मोजांसो। नाथाय बेनो जिल्लाखौ मोनसेखौ मोननै खालामबाय। दा बेनि बेलायाव गोबां माखासे ओनसोलफोरा मोननैबो जिल्लाजों सरजाबजागोन। दा बे सरजाबजानायनि बेलायाव मोननैबो जिल्लानिफ्राय मोननैबो जिल्लायाव थानाय ओनसोलफोरखौ गोजान आरो खाथि बेखौ नायनानै मिडियामै राननानै होनांगोन, नङाबा आरोबाव फिन बे जेंनायानो जाफिनगोन जुदि सिमाया खेंख्रा खेंख्रि एबा जुदि फारनैबो जिल्लाथिंजाय नोगोरारिफ्रा समानै रानजायाबा बबेबा खरानिया जोबोद गोजानाव गोग्लैहैफिननांगौबा आरो बेयो एखे जेंनायानो जागोन। बेखायनो सिमा दानायाव बिथांमोना थिग खालामनायानो जाबाय, बे मोनसे अब्लानो मोनसे जाफुंसार जिल्ला जाफैगोन। दा बेखायनो जिल्ला बारायनाया जेबो जेंना गैया, जिल्ला बारायनाया थिगैनो दङ। आरो जिहेतु जिल्लाखौ बिटिसिनि बा बिटिआरनि सिङावनो खालामनाय जादों, बियो दा बिनिफ्राय एकर्डनि बादिब्ला बिटिआरनि बाहेरायावबो गोबां जिल्ला बारायनांगौ दङ। दा बेफोर बारायबा आरोबाव जोंनि थाखाय जोबोद मोजांनि बाथ्रा। दा बेखौ लासै लासैनो जाबोनो हागौ। दा जोङो बाहाय थानानै एबा न'आव थानानै जोङो मालाय गुबुननि खामानि मावनायखौ जों नुहुरस'वा, बेखायनो बेसेबां आवगायदों बेसेबां आवगायाखै जों नुनो मोनाखै। खिन्थु जानो हागौ आरो जाथारनांगोन, जिहेतु एकर्ड खालामबाय। दा बेखायनो गोबाङानो जोंनाव गोबां रायलायनाया सोलिगासिनो दङ ससियेल मिडियायाव जे जिल्ला बारायनाया मोनसे राजखान्थियारि खैसार माबा माबि बायदिसिना बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बेखायनो दा बिदि लानो नाङा। जिल्ला बारायनाया नों आं नोगोरारिनि थाखायनो खालामनाय जायो, एबा नोगोरारिफोरनिनो सुबिदा जायो। दा बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।